有人。सयथा जाबायानो गैला बारा गोलाव गैला नै मोनथारबाय 6:30 देनजार मानसि दंबावोसोलै हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायबावनाय थाबाय जोङो दा माबायाव थांनो नागिरदों समबायनि भट जागोन बिनिनो भट हैनो थांगोन जोङो लिस्ट दंजायो जोंहाबो आं दा सासे लोगोखौ नेगासिनो देलायगासिनो जाहैदों मानसिया फैयाखै दाबो लांगोनायाव नेगासिनो आङो बे बिथांमोननि न' दाबो ओंखारख'नो हाया मानसिया न'आव रावबो गैया ओंखाम संना जानांदों बेनिनो लेट जादों मानसिया स' लोगोफोर जोङो दा दसे थानानै थांनोसै बिथां ओंखारबोबानो जों थांसै जों गारिजों थांगोन बाइकजों जों बाइक लाबाय गावनि गंसे दङ एक्सट्रा आरो आंनि गंसे आरो आं दा बोरैबा जायोबा गावनियावसो गाखोनाय जागोन माने एसे लामायाव भिडिअ लालांनो सानदोंमोन आङो माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दसे उनाव जों थांगासिनो दं आजा आजा खावब्ला दरा मारिजोबखाबाय दरा मारिजोबखाबाय दरा मारिजोबखाबाय थांसै नङा होमबा थांसै सान्दिपुर भटआ अबाव थुगोन नायाव ना फिथाइयाव दा नायनोसै ना थ' गारिखौ दोननानै एसे गाखोबोबाय आं माहाजोनजों बाजाराव दोनबोबाय नै दा जोङो माबा थिनालिनिफ्राय ओंखारजेनबाय राइन' हाग्रा मेन रडजों दाव आलु सोर संनाय मोनजाबोखो संना गालांखादोरा न'आवनो संदों आदसा खामहलायनाय संलायलांथारबाय दाबो कुकाराव लागायबाय थिबाय जाबाय गंबेसे गाबोखो फिसलाय खेबनै गाबज्रिया दाबो गेफेसो जागारदों बे गोथां खासा फावरानि हाथाय एरख'लायथारो नामा गारि गारिसो आयौ मा बस ओमफ्राय माला लाबोयो क्रासखौ दा बिदिनो ओंखाम संनाय जाबाय थानांसिगोन आरो सिख्लाफोरबो सासेबो नङा बस दिनै बोरै जाखो रुबारलायावनो दानो स्कुटिजों मानसिजों गोजाबाय लांबाय मालाय सिङाव लामाया दै जाहांबाय दैज्लां फैबाय आरो नै अखा हाबाय थाबाथ' लामाया लाजाबावनायसो दंबालाय हाखर फुखर जाबफाव जुबफाव जथब जाल्दाब मोनलायनाय
लामायानि हाखर हाला जाबाय ओइथाय बले दागगारि होनदो ओइथाय बले सान्थिपुर अबस्था खाराब अबस्था गैया जों सान्थिपुर बाजार मोनफैबायानो अफिसा बबेथिंथाय मिथिबावा मानसिफोर थांनायखौ नायैसो थांनांसिगोन जोङो साइसआव अहाय जायगा अहाय होखांबाय होआखैनोलै मा लाइनाव जाखो दा नोंलाय लाइनावसो थानांगोन आदौ मानसियाबो गोगोम जाहांदोंआनो गोदाव सोराव फन हरलाबाय थाखाब्रा हा आदसा नै बेवहाय याव दोनसै नामा फुल लाइनलै दोनसै नामा बेयावनो दोनसै दे बाजैयाबो बड होनो फैदों होनायसै मारै जायो आदाजों बाजैजों जोंना गारिया बेयाव दोननो मोनानो हरै दोननांसिगोन बाजार गेजेरावथ' दोनहैयो गाबोनफ्राय उल्था गिदिरसिनबावबाय कस्तो रमाइलो हो पार्किङ पनि पाउँदैन मा खाजि मोनो बेयावलाय दिनै दखाना बांसिन जादों जाखो गयफ्रा 288 नङा होमबालाय नैबाव थागोनदां जेरै थांबायदां नै 288 खाजि मोनबाय बेखौ हैनांगौ जाहैबाय खाजि मानसिया हेभि बेरायग्रानोसै ना मा बोरो इउटुबारा खालामनो लाया नोङो आं मिथिया हेभि मानसिखा लागावबायलै जानाय बाहागानो गैला नै आं लाजोब्बाय बिनि बाहागखौ आं लाजोब्बाय अफार बिहिरखायनो खुसेर बिदैसो लोंफैबाय जोंनि दखानावहाय आं खनसे लोंजोबखाबायलै ज' थांना फैनोसै मा मेंग' जानांगौ अखानायै मोजां जायो मास्क गैयियावनो हाबनोसै मास्कआनो गैया नोंसोरना बोरै हाबनो नागिरखो सोरजों रायज्लायखो
हिनजावजोंब्रा हिनजाव जाबोनावलाय हिनजाव रेस्ट लागासिनो जोङो नोगोर मानसि न' सिङाव जिरायनानै रेस्ट लागासिनो जोङो मा दंथाय आयु ब्रेडसो मिस्टि बेखौ मा मेथाइ होनो लालमहन होनो माथो बेखौलाय गणेश लाडुसो होनो दा हाला लालमहनखौलाय नैबेखौसो होनो मुभिसो नायगासिनो नै जोंहा नेनो बानानै मुभिसो नायगासिनो आयौ मानसि मानसिया दाबो जोबनो रोङा सेसलै जानांगौ जाखो बिदिजोंलाय नालै बिदियाव बा फैबाय था नोंहा आयौ नेनो बासिजोब्बाय जाला बायाखै boring मोनबाय ना लाइना दासिमबो जोबा आयौ मानसिफ्रा थैगोनलै पासता 10 थाबाय जों लाइनखौ खय घन्टा नेनाङो जोङो नायलाय मानि कार्ड दंथाय गासिबो बर्डनि जोब नामा बेलाय खादा आंना ब्रिटिश मुगाफोरनिसो टाइमा नै 6टा जाबायानो गैला बारा गोलाव गैला नै मोनथारबाय ससेल'थारसै रेडि फाइनालि मोनफैबायानो जों लाइनाव टाइमा 6:30 देन्जार मानसि दंबावोसोलै जोब्बाय न'आव थांफिनसै गाइसमोन गारि गाखोबाय नै मोनालायखायबा आयौ 12टानिफ्राय नेनांबाय जोङो मथा मथि माबायावनो सफैखादों जोङो सफैनाया जायगायाव 11टा जाबायमोन ना 11टा जाबायमोन आरो नेयैनो गारिया बिसिना फामा खमलै एसे नेयैनो फासथायावसो लाइनाव हाबखादों जोङो लोगोफोर दहाय माने आङो सिङाव भिडिअ लानो मोनाखै बे मोखांनिफ्राय ससे खेबनो हादों आं बेनिफ्राय आरो सिङाव भिडिअ शुट खालामनो एलाउड होआखै आरो बेखायनो आं नोंथांमोननो मारै सिस्टेमखौ देखायनो हायासै होनायाथ' थिगानो दङ होबाय गोसोबायदि लोगोफोर भिडिअखौ नायनायजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानबा
चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुना होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'डआव नोंथांमोना सिगांग्रो नटिफिकेसन मोननायजों लोगोसे नुयो स' भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर थेंक इउ फर अल अफ इउ थिनालि मोनफैबाय ओरैथ' थिनालि मोनफैबाय जों थिनालि